बरायबा रायजोफोर बयखौबो आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन आदै फेरेंगा बिथाङा सासे बिटिसिनि मिनिस्टार फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथाङा जेब्लायबो प्रेस मिट होबाय थायोब्ला माबा दिनैनि समाव बिथाङा बेफोरबायदि इभिक्सन खालामनाय इभिक्सननि बर'फोरखौ इभिक्सन खालामनाय बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरो बिथाङा सोरनिबा साहा बागान बिथांमोनहा खालामदों बे साहा बागानखौ इभिक्सन खालामनाय मानाय बाथ्रा बुंबाय थायो नाथाय बिथाङा सासे बर' जानानै बर'खौ इभिक्सन बानायनायनि खोथा मानो बुंबाय थायो जोङो बाहाय बिथांखौ एसे सन्देह जादों बिथाङा बर' नंगौना नङा ना धेमाजियाव जोनोम मोननायखाय बिथाङा संकरिया धोरोम लाबोनानै बिथाङा हारसा हाबबायमोन नामा ना दा नैबावसो दा बेंथलाव खारबोनानैसो बिथाङा ख्रिस्टियान धोरोम लाफैदों नाथाय बिनि ख्रिस्टियान धोरोम लानाया नंखायसो होननानै आं सानो बिथाङा सिं सिं हारसा धोरोम संकरिया धोरोमखौनो फालियो खोमा बेनिखायनो बिथाङा हारसाफोरनि खोथा लानानै बर'फोरखौ इभिक्सन खालामनो नाजाबाय थायो बेखौ हारसा होननानैसो जों साननांसिगोन बर' रायजो राजाफोर दा बिथाङा मा मा खोथा बुंबाय थायो बेखौ नोंथांमोना रायजो राजाफ्रा एसे बिथांनि कमेन्टखौ नायग्रोदो प्रेस मिडियायाव बुंनायखौ बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर माबा हेक्टर हाखौ हाग्रामानि मानसिफोरा हाग्रा दाननानै दिनै साहा बागान खालामदों राबार बागान खालामदों बेफोरखौबोथ' जों एक्सन लाखागोन जायनि जाहोनाव हाग्रामा मोना माने गावसोरनो हाग्रा दानग्राखाय रायजो राजाफोरखौबो जेबो बुङाखैमोन गोदोनि बाथ्राया जि जालांबाय गोदो जा हाब्बाय दा जों गोदानै सोआ बेखौ जों मालाबाबो कमप्रमाइज खालामा जि एभिक्सन खालामनायनि बाथ्रा बुंगासिनो दङ मा रोखोमै आरो एभिक्सना 100% जायफ्रा निउलि इनक्ल'ज खालामदों नो कमप्रमाइज एभिक्सन बेखौ जों खालामखागोन स' रायजोफोर नोंथांमोनहा फेरेंगानि माखासे प्रेस मिट होनायखौ नायबाय होननानै आं सानो बिथाङा जेब्लायबो इभिक्सननि खोथा बुङो नाथाय इभिक्सननि बानायनायनि सिगां बिथाङा मा जाथि बेखौ साननानै नायग्रोथों बिथाङा जेब्लायबो इभिक्सननि खोथाल' बुङो इभिक्सननिखौ बिथाङा बानायबाबो नाथाय सोरखौ बानायदों गावनि जाथि बेखौसो इभिक्सन बानायदों जोंनि बर' जाथिया बे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियाव थायाबा बबे जायगायाव थानांगौ जाखो आदै फेरेंगा नोंथाङा जेब्लाबो इभिक्सननि खोथा बुंबाय थायो 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो 17 बोसोरखौ बाद दोन फेरेंगा मिस्टार नोङो बर्थमान बिटिसिनि मिनिस्टार जानानै दं फरेस्ट डिपार्टमेन्टनि नोंथाङा गोबां रोखोमनि स्किम मामि हरनो हायो नोंथाङा मावनो हायो नाथाय 17 बोसोरखौल' गोसोखांबाय थानानै बिथांमोना जि मावनांगौ 17 बोसोराव बिपिएफ दला मालाय मावबोबाय बिटिसिखौ डेभेलप बानायबोबाय नाथाय दिनैनि दिनाव नोंसिनि इउपिपिएल सरकारा 3 बोसोर बारलांबाय मा खामानि मावदों नोंथांमोना रायजो राजानो खिथाना हो नाथाय इभिक्सननि बाथ्राखौल' बुंबाय थायो इभिक्सन बानायनायनि सिगां रायजो राजाफ्रा बिथांखौ प्रश्न सोंनांसिगौ बिथाङा 2014आव मा खामानि मावामोन बेखौ सोंनांसिगौ दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड जानानै बिथाङा गावनि एक्स एनडिपि लोगोफोरखौनो दिनैसिमाव बख'नो हायाखै जेब्लायबो कर्ट कासारिफ्राव थांहोबाय थादों खुनु दिन बिथांमोना फैसा हराखै नाथाय जेल जानांगौआ गावसो जानांगौमोन खुनु फैद' बाहाय सोरबा केदारफ्रा जानाङा 2014खौ गोसोखाङोब्ला बिथाङानो लिडारमोन बिथाङासो जेल जानांगौमोन दा बेफोर बाथ्राखौ रायजो राजाफ्रा सानखांनानै जुदि बिथाङा इभिक्सननि बाथ्रा बुंबाय थायोबा जों बर' रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ जोङो बुंनांगौ बायद' जागोन मिस्टार फेरेंगा आदै फेरेंगा नोंथाङा मिनिस्टारबाबो बिटिसिनि मिनिस्टारबाबो खुनु नोंहा बाय जैगथा गैया मिनिस्टार जानायनि नोंहा जेबो जैगथा गैया इभिक्सननि खोथाखौ नोंथाङा बर' रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामनायखौ नोंहा बन्द' खालामनांगौ बन्द' खालामोबा नोंथाङाबो भबिष्यताव बर' रायजो राजाफोरनिफ्राय इलेक्सन फैयोबा नोंथांनि जि मोननांगौ लागा बेखौ नोंथाङा मोनगोन होननानै जोङो सानो बर' रायजोफोर आरो बिटिसि बागिन्दाफोरनाव आखायावनो दङ आसि बिमायावनो आसियावनो दङ नोंथांमोनखौ पावारनिफ्राय बोख्लायनो थाखाय दा नोंथांमोना जेब्लायबो मालायनि सोरबा साहा बागान एवखुनाय सोरनिबा साहा बागानखौ मेगन सानाय सोरबा माबा मोनसे खालामनायखौ मेगन सानाय दा बे साहा बागानखौ नोंथाङा इभिक्सन खालामनो मोनथायो बेखौबो बे साहा बागाननि सिङावदि बेसेबां कर्मचारिफोर मावनानै दङ बेस्राफोर दा बेफोरखौ इभिक्सन खालामोब्ला नोंथांमोनहा फेरेंगामोनहा नोंथांमोना जुदि इभिक्सन खालामोबा भबिष्यताव बिसोरनि जि साहा बागानाव मावनानै जानाय बिथांमोनहा मा जाहैगोन बेफोरखौ नोंथांमोना सानदोंना सानाखै नोंथांमोना जुदि दिनैसिमाव 3 बोसोराव नोंथांमोना इन्डास्ट्रियेल लाबोनो होनदोंमोन दिनैसिमाव माथो इन्डास्ट्रियेलफोर जेबो इस्टाब्लिश बानायनो हायाखै बरन्स मालाय मावनायखौसो कपिराइट खालामनानै थाखा बख'गासिनो दं होननानै जों खोनानो मोनदों माबा मोनसे
सोरबा गेस्ट हाउस लुनायखौ रं फुननानै फट'स्टेट बानायफ्लानानै थाखा बख'नाय बेफोरखौसो जोङो नुनो मोनदों। खिन्थु गोदान मोनसेबो स्किम मावाखै नोंथांमोना। आरो कनक्रिटनि दालांफोर जानांगौमोन, नाथाय नोंथांमोनहा सिमेन्ट बालाफोरजों बानायनाय दिनैसिमाव दालां बानायाखै। माबा अबेनिफ्रायबा दंफां खावनानै दालां बानायना मानाय जों बेखौसो नुनो मोनदों। नोंथाङा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि, नाथाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जालायनानै बिटिसिनि नोंथाङा बोरैहाय दंफांजों दालां बानायनो मोनखो? बियो जोंनि बर' रायजो राजाफोरनाव प्रश्न जादों। नोंथाङानो दंफां लाबोनायफोरखौ हमो, नाथाय दंफांजोंनो नोंथाङा बोरैहाय दालां बानायखो? कनक्रिटजों नोंथाङा सिमेन्ट बालाफोरजों मानो बानायाखै दिनैसिमाव? बेयो जोंनि बर' रायजो राजाफोरनाव गोबां सोंलु सिखारनानै दङ। फैबाय थानाय समाव नोंथाङा इभिक्सननि बाथ्रा आरो सोरनिबा साहा बागान, सोरबा फिसा फिसा इन्डास्ट्रियल लुनानै बिथांमोना गावसिनि आन्दाराव गोबां रोखोमनि मावनानै जानायफोर दङ, बिथांमोना अपकार बानायदों। हायोबा नोंथाङाबो अबेबा जायगायाव साहा बागान बाहाय, फिसा फिसा स्मल इन्डास्ट्रि बानाय। नोंथांनि सिङाव गोबां रोखोमनि गरिब गुन्द्रा दङ, बेफोरखौ नोंथाङा इंगेज बानायनो हो। बेफोरबायदि पजिटिभ साननानैसो नोंथाङा खामानि मावनांगौ। नाथाय नोंथाङा जेब्लायबो गाज्रि खोथा बुंनाय, खुनु आदजाथावै बुंजाथावै खोथा बुंनाय, बेफोरो माब्लाबाबो नोंसोरबायदि मिनिस्टारफोरनि EM फोरनि खुगायाव बेफोरबायदिया फैनो मोना होननानै जों बर' रायजो राजाफ्रा सानो। दिनैनि खोथाखौ दिनैसिम आं बे बाथ्राखौ बुंबाय। आदै फेरेंगानिसिम फैबाय थानाय समाव नोंथाङा जुदि गाज्रि प्रेस मिट होबाय थायोबा बुंनांगौ बायद' जागोन होननानै आं सानो। रायजो राजाफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा, आंनि टपिक्सखौ मोजां मोनोबा, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थोंसै रायजोफोर।